जोंनि भटार्स पार्टी इन्टारनेशनेला खामानि मावनो थाखाय बयबो साखाफारा जादों। बेनिखायनो दिनैहाय उदालगुरि जिल्लानि उद्योगआव दिनै समायखिरा लानायनि अनुस्थान फाथिदों। बे अनुस्थानाव जोंनि मावथिफ्रा फैदों बुथ लेभेलनिफ्राय आरम्भ खालामनानै डिस्ट्रिक्ट लेभेलसिम। बेवहाय जों फैगौ इलेक्सनाव जों मैखोमै दावहा नांनो थाखाय साखाफारा जादों। बेनिखायनो दिनैहाय जों बे शपथ ग्रहण अनुस्थानखौ एबा समायखिरा लानाय अनुस्थानखौ खालामनाय जादों। बिटिआरनि मोन 40 समष्टि दं। बे 40 समष्टियावबो नोंथांमोननि बिजाथि थागोन नामा? जोङो जेसेबां हायो जों मोनब्रैबो समष्टियाव होनो जों नाजादों। उदालगुरिनिफ्राय मोनबेसे होगोन? उदालगुरियाव जेसेबां दं जों बेखौ होजोबखागोन। उदालगुरियाव जेसेबां समष्टि दङ। सोरदोबा मार्चआप जागोन नामा नोंथां? बर्थमान जोंहा बेबायदि सिन्था धारना गैया। दायो मैखोमै नुनो मोनदों बिटिआर ओनसोलावहाय बिपिएफ आरो इउपिपिएल आरो बिजेपिनि राजखान्थिनि दिला बिराद गोहो गोरा होननानै बिथांमोनखौ प्रत्याखान खालामनोबा माबायदि माने रणनीति होनना बुंगोन जायखौ माबायदि दावहायाव आगान सुरगोन? दा बेवहाय जोंजों लोगोसे अबयसे बे फैगौ इलेक्सनाव गोबां गुबुन गुबुन पार्टिनिफ्राय सहयोग होनो थाखाय बिथांमोना दावगाबोबाय थादों। इउपिपिएल बिपिएफ एबा बिजेपि बिथांमोननि अनगायै बाखि जेसेबां दल दङ बिथांमोना जोंखौ सहयोग खालामनो थाखाय रेडि जानानै दं। बेनिखायनो जोङो जोंनि मावथिफ्रा दा बांसिन उत्साह उद्दीपना जानानै खामानिखौ माने गोख्रोंसिन मावनो थाखाय आरो फैगौ बे इलेक्सनाव देरहासार जानो थाखाय थांखि लानानै खामानि मावनो आगान सुरदों। खुलुमबाय। जोङो फैगौ बिटिआर इलेक्सनाव जों बयनिबो हेफाजाब मोनगोन होननानै जों आसा खालामदों आरो गोबां मानसि जोंखौ हेफाजाब होनोबो ओंखारदों। आरो बिनिफ्राय दा लासै लासैनो सिगाङाव मोजां बुजियाखैमोन मानसिफ्रा जे भटार्स पार्टी इन्टारनेशनेला मा बुस्थु। दा खिन्थु लासै लासै बुजिनानै जोंनि खाथियाव साफिनो आरम्भ खालामदों। बेनिखायनो नैबे दा 7 तारिखआव जोंहा बे मासनिनो 7 तारिखआव चिराङाव मोनसे गिदिर मिटिं जों आयोजन खालामदों। बेवहाय इउपिपिएलनि आरो बिपिएफनि गोबां मावथिफोरजों जों माने हेफाजाब होफैगोन। बिथांमोना जोंजों लोगोसे थानानै खामानि मावनो ओंखारबोदों। जों बिथांमोनखौ बरायनानै लागोन। आरो भटार्स पार्टी इन्टारनेशनेलनि जिथु थांखि बेथ' जोबोद मोजां आरो बेखौ रावबो बेखौ नाखस खालामनो हाया। खिन्थु गोबां मानसिफ्रा मोनथियैनि थाखाय नाखस खालामनो नागिरो। MA BA फरायनायानो जाथों बा सोरबा गिदिर गिदिर माने बुद्धिजिबियानो जाथों। बिनिफ्राय जेब्ला खोथाखौ मोजाङै बिजिरनानै नायो होमब्लाना बिथांमोनहा खर' गंग्लायनानै थायो। मानो होनबा जों थांनाय बाराव माबायाव गुवाहाटियावबो जोङो मोनसे गिदिर इन्टारनेशनेल कनफारेन्स जों खुंखांबाय। बेवहायबो बुद्धिजिबि जेसेबां दङ जोंनि गुवाहाटियाव बे बुद्धिजिबिफ्रा फैदोंमोन। फैनायनि उनाव बिथांमोना हमनो हाबाय जे भटार्स पार्टी इन्टारनेशनेला थारैनो गोरिब मानसिफोरनि थाखाय बा भटारफोरनि मोजांनि थाखाय खामानि मावनो ओंखारदों। बिनि थाखाय बिथांमोना जोंखौ साबायखर होदों आरो जोंखौ उत्साह उद्दीपना होदों। नोंथांमोना मोजाङै मावलां जोंबो दं लोगोसे होननानै बिथांमोना जोंखौ एडभाइस होदों। बिनि थाखाय जों जोबोद मोजां मोनदों। मानोना दाथ' भटार्स पार्टी इन्टारनेशनेल नङाब्ला जोंनि गेजेराव जेसेबां राजखान्थि हान्जाफोरनि जेसेबां समस्या दङ बे समस्याया समाधान जाया। जों गावजों गाव नांलायनाय बुलायनाय एना एनि खालामनायनि अनगायै जेबो गैया। बेनिखायनो जोंनो रांखान्थि उदांस्रि नांगौ, भटारशिप नांगौ। बेयो जोंनि मोननो गोनांखा। बे सांबिधानिक, बेयो लिगेल, बेयो बेबहारिक, बेयो भट होनानै मोननो गोनां प्राप्य अधिकारखा बियो। बेनिखायनो जों बेखौ बिदों। आरो मोनसे डिमान्ड दङ नोंथांमोननि मादावहाय इन्टारनेशनेल भटार पार्टिनिफ्राय जे सासे भटारा मान्थलि जितु बेथन मोननांगौ बे बेथन मोननायनि सायाव नोंथांमोननि गोख्रों मोनसे मा होनो डिमान्ड दासिमबो जाफुङाखै मा? दा जोंनि जिथु डिमान्ड जों थांनाय बोसोराव सिगांनि बोसोरफ्राव जोङो
8,500 थाखा बिदोंमोन जोंनि मोननो गोनाङा 8,500 टटेल जोंनि जनमुरि आया 17,000 सामथिं पार मान्थ पार भटार बिनि गेजेराव जोङो मात्र 17,000खौल' हमदों 17,000खौ जों जुदि भागो मोननै खालामोब्ला 8,500 खरि गोग्लैयो भागो मोनसेया आंनि भागोआ आंनि उदैनि नामै 8,500 आरो आंनि भागोनिफ्राय सरकारनि नामै 8,500 गासै 90 क्रर भटार दङ 90 क्रर भटारनिफ्राय बेखौ सानजाबनानै जेसेबां गोग्लैयो बेखौ सरकारा मासिक खरस खालामनो हानायनि बिथांमोनहा अधिकार दं आरो जोंबो मासिक 8,500 खरि मोननायनि जोंहाबो अधिकार दं। भटारनि जिथु अधिकार जि मोनथाय बे मोनथाया थारैनो गोनांथार नोंथांमोननि डिमान्डआ नाथायबा बेखौ सेन्ट्रेल सरकारानो खुनु मोनसे गनायनाय लायाखै बेनि सायाव नोंथांमोना माबाफोर गोख्रों राहा लागोन नामा? दा जोङोथ' गोख्रों राहाखौनो लाबोगासिनो दं आरो लालांबाय थागोन। जोङो भटार्स पार्टी इन्टारनेशनेला जोंनि नाजानायाव थांनाय 2011 सनावनो बिथांमोनहा जोंनो होनो ओंखारदोंमोन पार्लियामेन्टारि उच्च पदस्थ कमिटिया बिसोर बैठक जनानै गोबां सायख'नायनि गेजेराव 2011 सननि 2 डिसेम्बर खालि बिथांमोनहा पास खालामना होदों। दा लवार हाउसआव पासबो जाबाय आपार हाउसआव नांथाहैबाय आपार हाउसआव बे समाव डक्टर हामिद आनसारि दंमोन उप राष्ट्रपति आरो राज्य सभानिबो बियो अध्यक्षमोन। दा बिथांमोनखौबो जों सिगाङाव मोजां सिनायाखैमोन मिथियाखैमोन जे बिथांमोनहा नेताफ्रा मा हाबा मावो उनाव जों मिथिनानै मोनबाय बिथांमोनहा अरबपति खरबपति जिब्ला पुजिबादि व्यक्ति बिथांमोननि गुलामी बिथांमोनहा जायनि थाखाय जोंनि भटारशिपआ 2011 सनाव जानो नांगौमोन बियो जानो हायाखै बिनिखायनो जों बे बिनायखौ नागारनो हाया आरो